गिदिंबाय बथलाजों ओरै गिदिंबाय दैदेनखौ लाखिदो खोनाबाय दैदेनखौ लाखिदो थाङाखैलै दैदेनखौ लाखिदो डेन्जार मानसि फैदोंलै हाजार बाहागो लादों UPPL आव नै बाइक रेलि गाइसमोन क'क्राझार बिटिआरनिफ्राय सिंखौ साजोबलायबाय आयै बै नङा दैदेना दैदेन थांबाय दांलै जोबनोनो रोङा आयु फैबावगासिनो काजलगाव दंफायो काजलगाव बाइक रेलियाव ओमफ्राय जोंना BMWआ गासिबो गोबां मानसि जादों डेन्जार मानसि जाखादों फैबावनांगौ दङ बाइक रेलि होबोगासिनो क'क्राझार BTC ग्रिनफिल्डनिफ्राय स्टार्ट खालामनानै काजलगाव स्टेडियामाव गेजेर फैगोन आरोना गासिबो फैलांबाय जोंना गारिया बाव दं जोंना BMW बाव दं जोंना BMWआ बेनो BMWआ काजलगाव मोनबाय दा जों काजलगाव दंफैयो दा